Oke, जों ड्रेसखौ सोना लाबाय जरुल दा एक्साइटेड ना उन्दुनोसो ओंखारदों न' आंबो दामा उन्दुनो ओंखारदों गाइस आंबो थांसै बाय दैमु माथोलै गैला मानसियानो जों दायो थांसै नों सलायगोन दिनै रोङो ना नोङो जोंखौ जोंखौ दिनै सहैहोनाय नंला आरोना बियो शुटिंआव स' दायो मर्निं जाबाय गाइस दिनै जाबाय जोंनि फार्स्ट डे शुटिं ओमफ्राय जायगायानो जाबाय मा नाममोन ज्योति चित्र भवन ना ज्योति चित्र भवन ना मा इदि होनो आरोना जिखुनु स' आं दा नुबा खिथिगोन नामखौ ओरैनो माबाखौ साइन बर्डखौ बाहेरावथ' थाखायोना स' आं बेखौ खिथिनाय जागोन नायबाय थादो सुवाखैना दा खिथाबावबाय नामा इखौ राइटखौ खिथादों रे गुगोला राइटथिं नंगौ नङा रामदास भवन बबेखौ वाव हा माथो अफ खालामाखै बे जाबाय मेकआप रुम रेस्ट खालामगोन जों बेयाव ओरैबायदि गरम मोनदों आं फेन होबाबो बे लाइटआ माने बिराद गरम आरोना खालामथ'नो मोजां दायनि थाखाय मेकआप खालामबाल' लगायबा मोजां जायो गुड मर्निं मा खालामना फैदों नोङो हा मेकआप गुड मर्निं गाइस लोगोनि होबाय थादों फुङावनो सिखारनानै
बहुत अच्छा लग रहा है हीरोइन अभी अच्छा लग रहा है? पूरा शाइन कर रहा है पूरी हाँ मैंने साइन करके दिया है। मस्त अच्छा लगा आपका मेकअप मुझे सच में टू बी ऑनेस्ट वेरी थैंक यू सो मच। आरोप लोग ने बोला अच्छा लगा। हाँ সিহঁতে কিবা কয় ক'লে হ'ল দেখা নাপাব অঁ চকু দেখা নাপাবতো আৰু ইমান ভালকে মেকআপ কৰিছে ক'ত দেখাব গলৰ চেণ্টটো খুলি দিয়া। ये हमारा फर्स्ट लुक ना बहुत अच्छा लग रहा है दोनों ही चलो गाइस देखते रहिए आप लोग ठीक है गाइस हम लोग बहुत बड़ा एक्सपेक्ट
cheese. वो आ रहा है, डांस आ रहा है, वो आ रहा है, अलग आ रहा है, वो आ रहा है, ये आ रहा है। तो कैसे है आप लोग? बहुत नाइंसाफ। ये बहुत नाइस है उधर कैसे देख रहे हो मौजा पूरा शाइन आ रहा था। मोजा ना मोजा मुजांग मुजांग मोजा मतलब हिंदी करो करो ये लाइट कितना हुआ नहीं तो हमको वीडियो देना है आर्टिस्ट आर्टिस्ट डांसर आर्टिस्ट आ जाओ गर्ल गर्ल्स তোৰ মানে ইমান পাব্লিচিটি হৈছে ন শ্বুটিঙত কি ক'ম আৰু